गणगम मण्डलनि जेसेबां प्राइमारि जेनेबा हाइस जारबारिनिफ्राय जादों आफ्लागाव आरो बंसिगावनि एसे दं घसघाटानि गासै 300नि एसे बारा दिनैहाय रिनिं जाबाय आरो लाबावनांगौ दंमोन खिन्थु आं बादा हरदों दिनैहाय हयथ' मोनब्रै जायगानि फैबावनांगौमोन बिसोरखौ र' नांथ'ला नोंसोर थाथ'दो गासै आं बिदिनो 300 350 टारगेट लाखादोंमोन खिन्थु 300नि बारा जाबाय आरो फैजोबदों जाय खोथा होदों बिथांमोना दा आवगायाव बारा बुजियामोन जोंनि बर'फ्रा दा लासै लासै बुजिनो हमबाय बिजेपिआ मा खामानि मावदों बर' जाथिनि थाखाय बेखौ लासै लासै बुजिजोब्बाय आरो बुंनो थाङोब्ला बिजेपि सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ दानि देरफुनाय सेंग्राफ्रा बयबो मबाइल एक्सपार्टजोब गासिबो मबाइलावनो गुगोलाव सार्च खालामनानै नुजोबखायो बेफोरखौ लानानै गावसो बयबो रायजो राजानि बिमा बिफाखौ बिथांमोना आंजों थिनहरदों जयनिं जाफैदों आरो गासिबो बिथांमोना जोंनिनो फुराना मानसिखामोन बाव गुबुन गुबुन दोलोनि मानसिफोर दङ जोंनि माखासे इउथनि सेंग्राफोर माखासे सारेन्डार इन्डियानि माखासे इउपिपिनिबो दं माखासे बिपिएफनिबो गोबां दं दा बुंनो थाङोब्ला झारबारि एरियाना गासिबो बिपिएफनि जोब आपनाबो बिपिएफनि जोब दा आसा खालामबाय माने देरहानाया 100% खाथां आरो बिथांमोना आंनि जानानै मावनो होननानै बिथांमोना दिनै फैबाय जेब्ला निस्सय बिथांमोना आंनि जानानै खामानिखौ मावगोन जिहेतु आंहा बुंनांगौ मण्डल हिसाबै टिकेटआबो फाइनालखा आरो देरहानायाबो खाथांखा बेखौ नुहुरनानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना दिनै आंजों फैनानै जयनिं लाफैगासिनो दं बेयाव लाबोनायाव साननो हागौ मानसिफ्रा पाब्लिकल' जादों होननानै नाथाय बाव साफा साफा गामि ओनसोलनि बहुत ओनसोलनि लिडारफोर दङ बे बिथांमोनासो जोंनि बे रायजो राजाखौ लानानै फैदों बिसिटिसिनि आन्डारावनो अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन आरो आङो दिनैहाय बिपिएफनि दिनै आङो बिजेपिखौ मोजां मोननानै पार्टिखौ मोजां मोननानै आरो सारनि माबाखौ मोजां मोननानै गोदो आगोलावबो ज' ज' जों मावलायखायोमोन सारखौनो जों देरहाखादों दिनै आङो गुबुनखौहाय बखिनो थाङा जायखि पार्टि जाया मानो दा आङो बिजेपिखौ बिपिएफखौ नागारनानै दिनैहाय आङो आंजों लोगोसे 19-20 जनसो दङ जोङो आं बिसोरखौ लाबोफानायजों लोगोसे दिनै आङो बिजेपि दोलोआवहाय जगदान जाबाय आरो आं आसा खालामोदि जों फैबाय थानाय इलेक्सन सेप्तेम्बर मासावहाय बिपिएफ आरो बिजेपिनि थासारिया थारमाने नोंगौ आगोलाव जेरोखोम मोजांमोन दा माने बयबो थारमाने बिजेपिखौ मोजां मोननानै दा दिनै एसे गाबोन एसे बयबो माने दा लासै लासैनो राजिब कुमार सारनावहाय दा लासै लासैनो फैगासिनो दङ आरो फैबावगोन अनेकथा फैनो गोनां दङ दिनै बे जयनिं सेरेमनियावहाय जोङो बाहागो लाफैबाय आरो जोंनि सिगां अनेकथा मानसिफ्रा माने बाहागो लादोंमोन आरो फैबावगोन बेबायदिनो मा होनो समजों लोगोसे माबा लानानै आरो बेबायदि जयनिं हाबाफारिखौ लाबावनाय जागोन आरो